जों दिनै बुबाग्रानि बिसिंथै जे सारा त्रिपुरा राज्योआव जे जोंनि बर' थानसांगै जों 70-72 बोसोराव जे जोंनि पलिटिकल राइट থেকে শুরু খাই जोंनि हानि जों राइट माया विभिन्न भावे जों बंचाना लाइजाकमानि अबनि याकनि यगनानि बगै सारा त्रिपुरा सारक थानसांगै फैमानि जराव बुबाग्रानि खौरां यासागै अबनि साथे साथे जोंनि स्पेशली सुनामुरा ताई बिलुनिया साइटों गांगे सिनी त्रिपुरा सर बेलाइखिना डिप्राइव पलिटिकली हिंदी निने एजुकेशन हिंदी बेबाक दिगी डिप्राइव खाइजमनि यागुलो दिनिव जों जरा जरबो अनेक पलिटिकल पार्टी खाइलाइगा सुनो यूसीमी खाइका जों अबन बगै बेलाइखिना डिप्राइव स्पेशली नरक जतन साइमानो त्रिपुरा हानि लुकुरक दानपुर गांगांखाइ निने अ दानपुर थेकेनो दिनिव सालसा समर चौधरी होम मिनिस्टर रंजाक ताई एक्स चीफ मिनिस्टर ब लोकेल एमएलए अंगै 20 বছর दानपुर थेकेनो ब लोकेल एमएलए अंगै त्रिपुरा राज्यनि चीफ मिनिस्टर बंजाक ताई बर्तमान सेंट्रल मिनिस्टर प्रतिमा भूमिकनि एलाका हनैमानो दानपुर एलाका जों साइमानो त्रिपुरा राज्यनि सबसाइते दुर्गम हंगांखाइ दलाई हनि जों साइमानो हाइपानो आंखै अनरनि मीडियानि बिसिंथि आं सारनानै नायो फाइनाय फेरि दानपुर द्वितीय दलाई त्रिपुरानि ओमफ्राय अबनि बागै जों बोसकांगो जों कुनु जरावाफानो जों हा दफानि बागै दानपुरनि जे त्रिपुरा सरक बिनिस्ले उक्लग आइसे कुनु समय खरां पिसा जेटा गुबै बास्तव ताबुक जे सिनि बुबाग्रानि बिसिंथै हा बुबाग्रानि बिसिंथै जे थानसानि खरांगो ताबुक जों अर साइमानो अर होल Ipft नि डिविजन बडी यूथ Ipft दंगो दाइ Cpim नि आगिबो बेलाइ टेलेंटेड BSc चेयरमैन दबंनि फाइजाक विभिन्न माने पुसो तंनाय विभागीय लीडर्स থেকে শুরু খাই GMP नि ताइ TYF नि केंद्र कमिटिनि सदस्य रबो दंगो जागावो ओंखाय आं दिनै बेलाइखे खाकसांगो ताइ बुबाग्रानाव जों लगेर मानो बागै दानपुरनि त्रिपुरा सरबो ताबुक रेडी जे सिनि बुबाग्रा जे खरां तिसामानि वन लास्ट फाइट अबन बागै आं साकफांबो रेडी ताइ जत त्रिपुरा सरकबो रेडी ताइ स्पेशली सिनि दानपुरनि त्रिपुरा सरबो रेडी खरबसक न फुंनि दिनै त्रिपुरा मथाखौ बाना दंथा अब लिस्ट दंगो आं बाय हात मानिया लिस्ट अब क्लियर के सानाय अब लिस्ट खाइले दंगो ओंखाय जों साइमानो बोसकांगो ताइबो दंगो आइसि जों जास्ट आरो मेन लीडर रंग स्मिथ जास्ट फोकस खालायनो बागै जों बुबाग्रानि मालायनानै बागै दाइ जयनिं खालायनो मेन लीडर रंगता ओंखाय ग्राउंड लेभेलाव ताइ गोबांमा पार्टिसनि बीजेपी विभिन्न धरনের पार्टीनि गोबांमा लुकुरक दं आइसि बुबाग्राना नायसिंनाय जा आसिबनो हामबाय Ipft नि तो डिविजन प्रेसिडेंट ताई CSC मेंबर हरिचंद्र नोआतिया के सेक्रेटरी डिविजनल राजगोपाल त्रिपुरा विशु नोआतिया मधु कुमार देवबर्मा दिनेश त्रिपुरा ऑफिस सेक्रेटरी टोटल बसक सागे टोटल बसक Ipft टोटल बसक total 50 BJP 5 फैमिली दिन बुटार Ipft 40 ताई Cpim पास माने फैमिलीया जस्ट टॉप लीडर्स मेन लीडर्स के सपोर्टर्स तो अब ग्राउंड लेवल जों अब ताइसे डेट खाइने जों आरो ग्राउंडआव जों जॉइनिंग प्रोग्राम कटर खाइनाय Cpim नि दंगर कुंजलिला मुरा सिंह Cpim Tiwanda local committee ताई GMP नि मेंबर ताई एक्स मोहनबुक BSc चेयरमैन के कृष्ण मोहन मुरा सिंह लोकल कमिटी GMP नि पार्टी लोकल कमिटी GMP नि Cpim नि के रवि मोहन मुरा सिंह Cpim लोकल कमिटी ताई TYF नि केंद्र माने सेंट्रल कमिटी नि मेंबर के गोपी पदमरा सिंह बख्रस सोशल वर्कर मोतिनि जयन खाइका हाइना हाइ बीजेपी नि गांखाइ कर्णमणिक नोआतिया के केशव त्रिपुरा बीजेपी वाइस चेयरमैन बोलते विलेज कमिटी नि वाइस चेयरमैन नंनाय चेयरमैन अच्छा फाइनेंस हाला ताबु जुदा जुदा पॉलिटिकल पार्टी हाइ तंनाय रना ताव मेसेज